खनसेयैनो गंब्रै गामिनि नखरफोरा इउपिपिएल राजखान्थि हानजायाव जगदान। लोकसभा बिसायख'थिया खाथिथार समावनो राजखान्थि हानजाफोरनि गोहो दिन्थिलायनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। जिनै नं सालाकाथि बियाबनि सिङाव थानाय मोनजि नखरफोरा इउपिपिएल राजखान्थि हानजायाव जयनिं जादों। प्रमद बर' दैदेननाय सोरखारखौ मोजां मोननानै सालाकाथि ब्लकनि सिङाव थानाय मोनब्रै गामिफोर बर' सिंमारि 70 नखर, बार'गर 35 नखर, तारंतला 35 नखर, हेन'बिल 70 नखरनि खेबसेयैनो इउपिपिएल हानजायाव जगदान जादों। क'क्राझार जिल्ला सालाकाथि ब्लकनि सिङाव थानाय बर' सिंमारि गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सालाकाथि ब्लक इउपिपिएल हानजानि बानजायनायाव दिनै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि हानजानि सोरखारखौ मोजां मोननानै खेबसेयैनो गंब्रै गामिनि 210 नखरफोरा जयनिं जादों। लोकसभा बिसायख'थिखौ नोजोर बोना गावजों गाव सोंखारिलायनाय गोहो दिन्थिलायनाय समावनो बेफोरबायदि खनसेयैनो गंब्रै गामिनि 210 नखरा इउपिपिएल राजखान्थि हानजायाव जगदान जानाया प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएलखौ गोहो गोरा खालामदों। दिनैनि बे जयनिं हाबाफारियाव मिरु इउपिपिएल ओबिसि सेलनि आफादगिरि क्रिस्टम टुडु, इउपिपिएल आइजो गांखंनि आफादगिरि मुस्रिमा प्रतिभा ब्रह्म, क'क्राझार जिल्ला इउपिपिएलनि लोगो आफादगिरि रुथिर दैमारि, क'क्राझार जिल्ला लाइमोन गांखं इउपिपिएलनि लोगो आफादगिरि मिलन बसुमतारी, सालाकाथि ब्लक ओबिसि सेलनि क'अर्डिनेटरनि नेहाथारि अशोक छेत्री, सालाकाथि ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि पुलबाग मोसाहारि, नेहाथारि मलेन्द्र नार्जारी आरो हाबाफारियाव बाहागो लाबावो सालाकाथि बियाबनि लाइमोन गांखं इउपिपिएलनि आफादगिरि मनमोहन हाजवारी, नेहाथारि आइला मोसाहारि, लाजु मोसाहारि आगुनि इउपिपिएलनि बिजाथि, सालाकाथि ब्लक आइजो गांखंनि आफादगिरि सुमित्रा नार्जारी, नेहाथारि बानु मोसाहारि आरो मोनब्रै गामिनि गावबुराफोरा गोबां दोलोनि बिबानगिरिफोरा बाहागो लायो। आं गिबियाव नोंथांमोननि जिनाखि चेनेल बे चेनेलनो आं गिबियाव धन्यबाद होयो आरो दिनैनि दिना जोंनि सालाकाथि समस्ति हिसाबै जिनाखि दरब्रै गामि बार'गर, बर' सिंमारि, तारांतला आरो हेन'बिल बे मोनब्रै गामिनि जिनाखि मुरब्बीफोर बिथांमोनहा गोबाव समनिफ्रायनो जोंनि इउपिपिएलजों जगदान होननानै बिथांमोनहा जोंनो खोथा होदोंमोन। दा बिथांमोनहा खोथा होनाय बादियैनो जोङो दिनै बर' सिंमारिनि गेलेग्रा फोथाराव दिनै बे दरब्रै गामिखौ लानानै बिथांमोननि लुबैनाय बादियैनो जोङो दिनै जयेन्ट प्रग्रामखौ लानाय जादों आरो बे जयेन्ट प्रग्रामनि गेजेरजों जोङो खोब मोजां मोनसे जोंनि इउपिपिएलनि जेनाखि भबिसत बेखौ जोङो नुनो मोनदों। मानो होनोब्ला दिनै बिथांमोननि जगदान जानाय बा दरब्रै गामिनि जगदान जानाय व्यक्तिफ्रा खोब मुरब्बी, बिथांमोना इन्टेलेक्चुयेल ग्रुपआव गोलैजोबो। दा बेजों लोगोसे नियारलि जोङो 200सो दिनै बावहाय जगदानखौ जों खालामनो हाबाय आरो बिथांमोनहा उननि बेलायाव जेब्लाफोर थादों बिथांमोनहाबो जाबावगोन होननानै खोथा होदों। बिथांमोना गावसोरनो गोसो जानानै जगदान जादों नामा? दा बिथांमोनहा एक्चुअली जोङो बिथांमोनखौ खुनु मोनसे प्रलबन होआखै। बिथांमोना गावसोरनो 1 मासनिफ्राय जोंनि इउपिपिएल दलनि माखासे एक्टिभिटिस, जोंनि माखासे आसनि मावनायफोरखौ, जोंनि माखासे सान्थि परिबेश सरकारा जे लाबोनो हाबाय बे बिथिंखौ नायनानै बिथांमोनहा जोंनि इउपिपिएल राजनीतिक दोलोजों बिथांमोनहा मास मोनसेनिफ्रायनो जगदान जानो होननानै जोंखौ रिकुवेस्ट खालामनायाव दिनै जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा बिथांमोनहा गावसिनि एकदम गोसो गोथारैनो जोंनि इउपिपिएल दोलोजों जगदान जादों। जोङो सालाकाथि समस्ति हिसाबै दिनैनि दिनाव जोंनि काउन्सिल सेगमेन्टआव नियारलि 52,000सो भटार्स दङ। दा बेवहाय जोङो दिनैनि दिनाव जा रोखोम नुदों सालाकाथि समस्ति हिसाबै इउपिपिएलनि जिनाखि डे बाय डे बारायनाय, डे बाय डे इनक्रिज जानाय बेखौ नायोब्ला जोंनि सालाकाथि समस्तियाव दिनैनि दिनाव 60-70%आनो जोंनो भट होगोन बेयो रोखा। मानो होनोब्ला दिनै सालाकाथि समस्तियाव जोंनि इउपिपिएल दोलोनि जेखि प्रग्रामावनो जाया माने जनसाधारणा ओरैबायदि मोनसे आग्रह जानानै जोंजों पार्टिसिपेट खालामगासिनो दङ आरो जोंनि इउपिपिएल सालाकाथि समस्तिनि खामानि मावनायाव जनसाधारणा सेटिसफेक्सन जानायनि थाखाय दिनै जोंजों बिथांमोनहा फैदों आरो सालाकाथि समस्ति हिसाबै एमपि जिनाखि इलेक्शन जानो थांगासिनो दं बाहाय जोङो एकदम 70% जोङो भटार्सखौ
माने लाबोनो हागोन बा जोङो भटार्सखौ मोननो हागोन होननानै जोङो दिनै बुंनो हायो। जोंनि जिनाखि जयनिं प्रग्राम बेवहाय जोंनिनो आदिबासी समाजनि सासे खोब राफोद क्रिस्टम टुडु होननाय बिथाङा जोंनि यां मोनसे खोब माने एनार्जेटिक लिडार बिथांनि जिनाखि दिनै बावहाय फैनानै बिथाङा दिनै जा रोखोम मोनसे मोजां आदिबासी समाजनि जिनाखि लेंगुवेजजों बुंलांबाय बिथांनि बुंनाय आरो बिथांनि जिनाखि मोजां एक्सप्रेसन बेयो खोब मोनसे जोंनि थाखाय बाख्नायथाव आरो बिथांनि बुंनायजों आरो साबसिन जोङो बा बावहाय दिनैनि प्रग्रामाव निस्सय मोनसे इन्सपारेसन बा इनकारेजमेन्ट मोनदों आरो जोङो निस्सय साबसिन माने जोङो अग्रगति जादों होननानै बुंनो हागोन। आरो दिनै क्रिस्टम टुडुजों लोगोसे दिनै जोंनि महिला हाकानि आफादगिरि प्रतिमा ब्रह्म बायद'बो दं आरो जोङो डिस्ट्रिक्टनि जोंहा दैदेनगिरि बिथांमोन दं आरो माखासे लेभेलनिबो दैदेनगिरि बिथांमोननि दैदेननायाव दिनै जोंनि बे जिनाखि जयनिं हाबाफारि बेयो जानानै थांबाय। जोंनि थाखाय बिराद बाख्नायथाव आरो बेखौ जोङो दिनैनि दिनाव बुंनो हायो। मानो होनोब्ला बिथांमोना 17 बोसोराव मा मावदों मा मावाखै जों बेखौ बुंनो थाङा, खिन्थु दिनैनि दिनाव जोङो बावहाय फैनानै जा नुदों बावहाय मोनसे बार'गर आरो नैबे बर' सिंमारिनि गेजेराव मोनसे उडेन ब्रिज दङ। बे ब्रिजनि थाखाय बावहाय गोबां फरायसाफ्रा गोबां माने गामियारिफ्रा थांनो फैनो उसुबिदाखौ जों नुनो मोनदों आरो जोङो दिनै बिटिआर सरखारनिफ्राय बे दालांखौ दिनै सेंसन जानायखौ जों नुनो मोनबाय आरो बे दालाङा दिनै मोगथां महर जायोब्ला बे दरब्रैसो गामिया गोबां मुलाम्फा जागोन आरो गथ' गथायफ्रा थांनाय फैनाय स्कुलाव थांनाय फैनाय बाजाराव थांनाय फैनाय शारिरिक सिन्था खालामोब्ला दिनै बियो मोनसे बिराद मोनसे बाख्नायथाव बिटिआर सरखारनि मोनसे खामानि। मानो होनोब्ला बे उडेन ब्रिजआ गोबाव बोसोरनिफ्रायनो गोग्लैसोनानै दंमोन। बुंनो थाङोब्ला 17 बोसोरावबो बिथांमोनहा बे दालांखौ मावनानै होनो हायाखैमोन, नाथाय दिनै बे दालांखौ जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनै बे दालांखौ मावफुंनानै होनो थांगासिनो दङ आरो बेयो खोब बाख्नायथाव आरो बे ओनसोलनि थाखाय बहुत लाभजनक जागोन होननानै आं सानो। আমি তারংতলা হয় রাজ্যসকল কি কাৰণত যোগদান দিয়া হৈছে, ইমান দিন হ'ল চৰকাৰ আছিল আগত BPF, সিহঁতে একোই দিয়া নাই। আজি চাব ৰাস্তা ঘাটৰ বহুত অসুবিধা পৰি আছে, এইকাৰণে আমি ভাবিছোঁ যে UPPLত আমি যোগদান দিলে আমাক একদিনত সহায় দিব, সেইকাৰণে আমি যোগদান দিছোঁ। তাৰংতলা গাঁৱৰ পৰা আজি আমাৰ এনে 30 ঘৰ মান আহিছে। যোগদান দেওয়ার অধিকার হয়েছে আমার। আজি আমার তারাং নদীর দালাংটা আজি অলরেডি হয়ে গেছে স্যাংশন, তার কারণে আমি LPP দলরে আমি যাব। এতিয়া আমার গাঁৱৰ রাইজবিলাকে যত যিমান আছে আমার বড় সিংমারি গাঁৱৰ, এটাও আমার LPP দলেরে যোগদান দিবার কারণে হুকুম হয়েছে, এখন রাজি হয়েছে। তার কারণে এতিয়া আমার হাগ্রামা মহিলারে 17 বছর নেতৃত্ব করেছে, আমি একো পোৱা নাই। যার জন্য এখন আমি প্রমোদ বড়োর ছাৰৰ ওচৰতে এতিয়া আমি LPP দলৰে আমি যিমান গাঁৱৰ খনি মানুহ সকলো আছে এই দলৰে আমি ভোটটো দিব এইবাৰত। বহুত সমস্যা আছে, ৰাস্তাৰ সমস্যা আছে আৰু ল'ৰা ছোৱালীও আহিব, বাৰিষা দিনতো যাব অহা যোৱা কৰিব নোৱাৰে। এনেকে বহুত প্ৰব্লেম। কিছুমান মানুহে এতিয়ালৈকে ঘৰ পোৱা নাই, PMGY ঘৰ বাদ পৰি আছে আৰু সৰু সুৰা সমস্যাটো এনে আছে আমাৰ এতিয়া। সেইকাৰণে আমি আশা কৰোঁ যে আমাৰ চিফ ছাৰ আছে, তেখেতৰ ওচৰত আমাৰ বহুত বক্তব্য ৰাখোঁ যাতে আমাৰ কিবা সমস্যাবিলাক সমাধান হয়। ইয়াৰ কাৰণে আমি আশাবাদী। তো বেছি দীঘলীয়াকৈ নকম, মই এইখিনিতে কৈ ধন্যবাদ। হিনোবিল এইটোতো হিচাপটো লোৱা নাই, মোটামুটি হ'ব এনেকে 50 মান হ'ব। আমার 12 ঘর। আমার রাস্তাটো মানুষ জ্বর হইলে ঠেলা না যায় আর গাড়ি গেলাও না যায়,
আমার বেমারগিলা আনা অনেক অসুবিধা হয়েছে এতিয়া আমাকে রাস্তাটো বনাই দিব লাগে আজি কিমান ঘৰ যোগদান কৰিছিল আপোনাৰ গাঁৱৰ পৰা 30 ঘর কিয় কাৰণে যোগদান কৰিছিল কেউ ইপিএল APPL ভোট দিবার জন্য কারণে আমার দেশের রাস্তার কারণে আর ওই যে বোল্ডার তারং ভাঙিয়া আছে বোল্ডার যাতে প্রোটেকশন হয় যাতে আমার রাস্তাগুলা ভাল হয় কামটো দিয়া নাই খালি দিওয়া কই অনেকবার ঠকাইছে আমাকে খালি ভোটের সময় আমাকে দেখে ভোট শেষ হলে তো আর এইফালে না দেখে আমাকে ওইজনে মানে APPL লগতে থাকিব যাতে আমার রাস্তাগুলা হবার লাগিব যোগদান কৰিলে যে আমাৰ ৰাস্তা ঘাটত বহুত আমাৰ 17 বছৰ যে আগৰ চৰকাৰবিলাকে চলাই গৈছে আমি আজিলৈকে বিৰাব বা সুবিধা পোৱা নাই ইয়াৰলৈকে আমি বহুতে আলোচনা কৰি আমাৰ গাঁৱত যে কোন দলত আমি গ'লে ভাল হয় ৰাজ্যবিলাকে ক'লে যে আমাৰ সুবিধা যা আমাক দিব বা দিব পাৰিব তাৰ সুবিধা মতে আমি APPL দলত আমি যাম আমি আদায় কৰি আমাৰ সুবিধা দেই যাতে যাব এই APPL দলৰ কিয় কাৰণে আমি মানে সুবিধা পাওয়ার কারণে বা আমি APPL সরকার চলাই আছে বুলিয়া আমি ইয়াতে আহিছো কিমান পৰিয়ালে যোগদান কৰিলে আজি কিমান পৰিয়াল বা যোগদান কৰিলে এটা তো আমি হিসাবটো পোৱা নাই 138 এই টকা সময়ত APPL আপোনালোকে হয় বা কিবা দি থাকিব এইটো আমি পাব লাগে যাতে আমাক দেই আৰু এতিয়া MP ইলেকশনৰ আহি আছে ইয়াৰ আগত আমাৰ যি জনত আমাৰ MLA সেইবিলাক যাতে আমাক ইলেকশন আগত আহি আমাক যোগদান কৰে গাঁৱত বা জড়িত লয় আমিও চিনাক্ত কৰি নাই এতিয়া আমি চিনাক্ত কৰিব লাগিব আমাক এইটো লাগিব তেনেহলে আমি তাৰ ওচৰত যাব পাৰিম বা চিনাক্ত নাথাকিলে আমি কেনেকুৱা যাম আমি APPL দলৰ যে আমি থাকিলো এতিয়া তো আমাক চিনাক্ত নাই যাতে ইলেকশন আমাক ইয়াতে আহিব লাগিব আর আমাক তার লগতেও আমি হাত মিলাব লাগিব আমি হয় APPL আমি যোগদান করলে তো APPL থাকিব লাগিব থাকিলে তো আমি দিবাই লাগিব मोनसे गोजोनथाव खौरां कक्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड शोरूमनि गोजौआव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्यूट अफ पेरामेडिक्स बेखेवदों बे आइ आफा BM इन्स्टिट्यूट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ 10+2 नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथायखौ लानो हागोन कक्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिट्यूट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबोरेटरी टेक्नोलॉजी फार्स्ट एड पेशेंट केयर एंड एसिस्टेंट नार्सिं OT टेक्निशियन ICU टेक्निशियन रेडियोलॉजी टेक्निशियन कोर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्लोमाखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्लोमाखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM इन्स्टिट्यूट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन